एसटी बिनायनि सायाव हाग्रामा सारखौ बुंबाय थानायफोरखौ बेखौ खोमा सुनानै जेबो लाब गैया। ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां रायजोफ्रानो बा गोबां पाब्लिकफोरा जितु दा मोनद' हारिया एसटी डिमान्ड खालामबाय थादों। बिनि सलुसना फैबाय थानाय 2025 नि जितु नभेम्बरनि 25 तारिखआवनो जाना थांगासिनो। दा बारा सान गैला आरो दा बेखौ लानानै ससियेल मिडियायाव गोबां माने कमेन्टफोराव लिरहरो। BPF नि माखासे जायफोरा इन्टेलेक्सुयेलफोर बा जायफोरा ससियेल मिडिया बाहायग्रा इउटुबारफोर दङ, बिथांमोना मोनद' हारिया एसटी डिमान्ड खालामनायनि सायाव मानो भिडिअ लाबाखै, मानो बाथ्रा बुङाखै, थारमाने गोबां कुइसन जाबाय थादों आरो नैबे समाव बयबो सिनायखायो, बयजोंबो सिनायजानाय जन कारजि ब्रादार। बिथाङा मोनद' हारिया एसटी डिमान्ड खालामनायनि सायाव बिथाङा गोबां माखासे बाथ्रा बुंदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। सिगाङावनो आं नैबे ससे भिडिअ क्लिप होगोन। जन कारजि ब्रादार बिथाङा मा फोरमायदों, मा बुंदों। बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों आरो एसटी डिमान्ड खालामनायनि जाय मोनद' हारिया एसटी डिमान्ड खालामदों बेसोरनि सायावथ' बाथ्राखौ बुङाखै। बिथाङा पलिटिक्सनि माखासे बाथ्राखौ लानानै जोंनि हारिनि गेजेरावनो मोननै पलिटिकेल्सनि जितु BPF आरो UPPLनि बाथ्राखौ लानानै बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों आरो जोंनि बर' हारिनि लिडारफोरनि सायावनो बाथ्राखौ बुंदों। नोंथांमोना नायग्रो। सिगाङाव बयखौबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। आं दिनै भिडिअ लाबोनाया जाहैबाय बियो जितु एसटी डिमान्ड खालामनाय 6 जनगोष्ठीनि सायाव आं माखासे खोथा बुंनो नागिरदों। जितु UPPL नि पेजआव फेसबुकआव बहुत मानसियानो बुंदों हाग्रामा सारखौ बखिनाय मानाय नुनो मोनदों। आं मोनसे खोथाखौ बुंग्रोनो बिनि सिगां जे एसटीखौ हाग्रामा सारा होआ। जायहा मोननांगौनि क्राइटेरिया दंखायो बिसोरसो मोनगोन। जाय मोननाङा जेसेबां होख्राव थेवब्लाबो मोनखाया। बेखौ हाग्रामा सारखौ सोरबा मूर्खफोर बायदि बे UPPLनि पेजआव लिरनानैबो लाब गैया। आरो आं पाब्लिकखौबो आं बुंगोन बे UPPLनि पेजआव बे एसटी बिनायनि सायाव हाग्रामा सारखौ बुंबाय थानायफोरखौ बेखौ खोमा सुनानै जेबो लाब गैया आरो खोमा सुनांगौ दरखारबो गैया। मानो होनोबा बिसोरो दाखालि BTC इलेक्शनाव जेनग्लिजोबनानैनो खर'आनो जाखाला UPPLनिया। फार्स्टआव बे जेनग्लिजोबनानै बिसोरो माथायानो खामानि होला, गोदाव सोराव बखिनाय। मा एजेन्डा लानानै बुंनो मानो जायो बिसोरो। ओंखायनो हाग्रामा सारखौ मारै दुसिनो, माब्रै माबा खालामनो ना गाहायाव लाबोनो बिसोर बिराद प्लेनिं खालामदों। एसटीनि नामाव माने एसटी होगोन मागोन होननानै हाग्रामा सारखौ बिराद गाहायाव लाबोदों। खिन्थु पाब्लिकफोरखौ आं बुंगोन नोंसोरो जेबो बेफोरखौ खोमा सुनांगौ दरखार गैया। जायहा मोननांगौ क्राइटेरिया दङ बिसोर मोनगोन, जायहा मोननाङा बिसोरो मोनखाया। दा आं बेखौनो बुंगोन सिगां जे हाग्रामा सारा जे बुंदोंमोन जे सोरबा जुदि मोननांगौबा जोंहा जेबो माबा गैया होननाय, जेबो आपत्ति गैया होननाय। जायहा क्राइटेरिया दङ बिसोर डिमान्ड खालामगोन। बेवहाय संबिधानाव मा लिरनाय दं, बेवहाय ट्राइबेल माखासे संघआ मा खालामो मा खालामा, बेवहाय हाग्रामा सारा जेबो माबा गैया बेवहाय। थारैनो नोंथांमोना बुजिबाय, नुबाय जन कारजि ब्रादारा मा फोरमायदों। जों बयबो मिथिखायो जे जोंनि काउन्सिल जितु BTC गभर्नमेन्टआ सोरनोबा एसटी होनो हानायनि जेबो गोहो गैया। थेवब्लाबो जितु जोंनि 6 सिडिउल एरिया, बे 6 सिडिउलाव गावहानो जितु 6 सिडिउला काउन्सिला गोहो थानाय हिसाबै बेवहाय सोरबा स्टेट सेन्ट्रेलाबो जुर जुलुमै नारसिनहरनो हाया। बेयाव काउन्सिलनि मोनसेबो जुदि बेहाय जुदि थुलुंगा मोनाबा, बेयाव 6 सिडिउल एरियायाव जाय काउन्सिला गोहो दं हिसाबै बे 6 सिडिउलनि जितु काउन्सिल सरकारानो जेखौबो खालामनो हाखायो। दा बे हिसाबै थांनाय जितु 2025 नि जितु इलेक्सन, बे समाव मोनसे गेदेर माखासे बाथ्रा जितु गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा बुंदोंमोन जे जाय आदिबासि हारिफोर, टि ट्राइबफोर बा सावताल जायखिजाया केरिया मुन्डा बिसोर आदिबासि जितु रायजोफोरनि सिगाङाव इलेक्सन बिनो थांनायाव बिथांमोना माने पार्टियाव बा हाग्रामा सारनियाव बियाखैब्लाबो एमब्रायैनो जितु गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा बुंदोंमोन कि लागे एसटी लागे ना लागे
कि लागे माटी पाट्टा लागे मायबा बुंनायाव बिथाङा बुंदों आरो एसटि लागे ना लागे ना बे मोनसे जबरदस्ति माने जुल जुलुमै जासिनाय जोङो इलेक्सन केम्पिं खालामनाय समाव नुनो मोन्दोंमोन थारैनो नैबेफोर बाथ्राया साननो गोनां आरो जन कारजि ब्रादारा बुंदों जितु थांनाय 2006 आव बिटिसिनो जितु बिटिआर गभर्नमेन्ट दंमोन बेहाय जितु गबिन्द बसुमतारी सार जाय एक्स डिपुटि चिफ बिथाङा बुंदोंमोन जा बे बाथ्राखौ लानानै बिथाङा बुंदों बिथांमोना जास्ट बुंदोंमोन आरो जितु मोनद' हारिया एसटि बिनायाव बा एसटि गोदान दाबिबाय थानायाव नोंथांमोना मा बुंनो लुबैयो दा बेफोरबायदि सोंनायाव बिथाङा बुंदोंमोन जुदि क्राइटेरिया थानाय थायैखौ नायनानै जुदि सरकारा मा गनायथि होयो बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया होननानै बिथांमोना बुंदोंमोन नाथाय जितु बिपिएफनि जाय माना गोदा हाग्रामा महरै सार बिथांबायदि एमब्रा एसटि नांगौना नाङा जासिथाबना होनाय दा बेफोरबायदिखौ नुनो मोनाखै दा एमब्राखौ नुनो मोनाखै मानोना गभर्नमेन्टआव थानाय हिसाबै बे बाथ्राखौ बिथांमोना एसे खेंसालियैबाबो बुंखानांगोन मानोना सरकारनि बेरेखथि जायो थेवब्लाबो जितु बिपिएफनि जितु मेनिफेस्ट'आवबो दंमोन इलेक्सन मेनिफेस्ट'आव रोखा लिरखानाय दङ आरो एनअसिखौ बिथांमोनानो हरखानाय दङ 2016आवनो हाग्रामा मुरा सार बिथाङा हरखादों थारमाने बिटिसिनिफ्राय जेबो अबजेक्सन गैया होननानै बिथांमोना क्लियारलि माने डिक्लारखौ होखाबाय दा बे बाथ्राया एसे साननो गोनांसिन जाहैदों आरो अब्ला जन कारजि ब्रादार मोना दिनैनि दिनाव सोरखौबा इउपिपिएल सोरखौबा बिपिएफ बुंनानै बे जेबो जाथ'वा होननानै सानो माने लाब गैथ'वा माने दा समाव गैला दा फैबाय थानाय 25 तारिखआव बिनि डिक्लेयारा जानो थांगासिनो आरो दा बेखौसो जोङो माबायदि हमथानायनि खायदा बा माबायदि जोंनि हारिनि गेजेराव पाब्लिकनि गेजेराव मा बुजायनानै जेनेबा बिसोरखौ माने गोजान खालामनो हानायनि जितु राहा बेखौसो नों दिहुनना होनाया मोजां आरो बांद्राय बाथ्रा बुंनो साना नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो